इउपिपिएल हान्जानि सा 183 मावथिफोरनि खहा। बे सावगारिया तामुलपुरनि दरंगाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय पाटकिजुलि गेलेग्रा फोथाराव। मानो सानफ्रोमबो जेरावबो जयनिं आरो जयनिं। बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोनि सा 183 मावथिफोरा हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैयो। नागारदों आरो नागारदों सानफ्रोमबो प्रमद बर'नि इउपिपिएल दोलोखौ सानफा एफा प्रमद बर'नि मावथिफोरा। मा थारैनो प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिथाया बालाहामानि सायाव लुजानाय नामा? प्रमद बर' बिथांनि राजनीतिकनि जिथु बिथा, बिथांनि बिथाया बालाहामानि न'आव लुजानाय मोनसे बिथासो। मा दं हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ हान्जायाव? इउपिपिएल पार्टी हाटाव बिटिसि बासाव, प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव। জাতি জনগোষ্ঠীয়ে আমাক সহায় কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়ি আহিছে। বিটিচিটো বাচাব লাগে, প্ৰমদ বড়ো হাটাব লাগে, সেইখিনি স্লোগান। বেলেগ কোনো বিচৰা নাই। এইবাৰ বিপিএফ চৰকাৰ আহিব লাগে বুলি চবে মানে আগুৱাই আহিছে। কথা সেইটো। थारैनो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाजों बिटिसिखौ रैखा खालामनो सानफ्रोमबो प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारखौ नागारना बिपिएफ दोलोआव मदद होफैदों आरो होफैदों। सरकाराव थानाय दोलोखौ नागारना सरकाराव गैयै बिपिएफ हान्जायाव लोब लोब जयनिं आरो जयनिं। नैबे नुनाय सावगारिया नंखाय नङा। बे सावगारिया तामुलपुरनि दरंगाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय पाटकिजुलि गेलेग्रा फोथाराव बिपिएफ दोलोनि सावरायनाय हाबाफारिनि जथुमाव जयनिं जानायनि सावगारि। মই ভাষণত যিটো কৈছে সঁচা কথাই কৈছোঁ। মই কমেও 25টা আমি চিট পাম, কমেও 25টা। আমাৰ নেক্সটত বিজেপি আহিব, 3 নম্বৰত মানে ইউপিপিএল থাকিব, 2টা 3টা পাব পাৰে। जों दिनै थाखा फैसानि थाखाय जोङो फैयाखै, मिथिबाय? जोङो बिटिसिखौ राज खालामनो थाखाय दैदेननो थाखाय जों फैदों। जों जुदि थाखा फैसायाव गोसो होग्रा मानसिमोनब्ला जोङो प्रमद बर'जों थानानै थिखा मावगौमोन, फैसा होनानै जोङो बायनानै थिखा मावगौमन। जोंनि धार धुर न'खरा जोंहा मोजाङै सोलिगौमोन, नङा होमबा? दा जों बेखौ नागारनानै जों दिनै बिटिसिखौ बासायनो जों दिनै नाजादों।